बिदिनो मा बुंगोन दा थार लाना हरदो आरो बहुत खस्थ' गोलैयो बुंनो हाया आंबो। टाइम्स नाव नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे 1 नं मासगाव गामियावहाय गवायाव खुंजानाय 2023 मायथाइनि जे ग्लबेल स्टार फेशन श'आव जोंहा गवायाव देरहाबोनो हानाय रिम्पि दैमारि बिथांजों लोगोसे जों दसे उनाव मिथिना लागोन जे माबोरै बिथाङा देरहाबोनो हाखो बिनि सायाव जों रोखायै मिथिगोन जे बिथांनि न'खराव दिनै बिमा बिबाजै लोगोसे बिथां दङ आरो बे समाव आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों दे बिथांनि न'खरा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे 1 नं मासगाव गामियावहाय बे समाव आङो रोखायै मिथिगोन जे बिथाङा माबोरै पारफरमेन्स खालामनायनि गेजेरजों देरहाबोनो हाखो बिनि सायाव ग्लबेल स्टार बान्थाखौ मोननो हाबोदों मा बुंगोन? आं जोबोद प्राउड फिल खालामदों। बेजों लोगोसे आं स्पेशली गामिनि रायजो राजा आरो आंनि न'खरनि गासैखौबो आङो गोजोननाय बावहरग्रोदों खारन बिसोरनि थाखायसो आङो बेसिम देरहानो हादों। बेजों लोगोसे आङो आंनि कन्फिडेन्ट यानि एक्सप्रेसनखौ आं 100% होनानै आं बे ग्रेन्ड ग्लबेल विनारखौ देरहासार जानो हादों। बबे समनिफ्राय नैबे पारफरमेन्सखौ नोंथाङा खालामबोदों? आङो जाय समाव फेशन फक आसामाव आं विनार जानो हादों बेयो बे टाइमाव अक्ट'बरनि 8 तारिखमोन। 8 तारिखआव आङो बे टाइमावनो विनार जानायनि उनाव आंखौ बुंदों कि नों डाइरेक्ट गवायाव एन्ट्रि मोनगोन। स' बिनि उननिफ्रायनो आङो प्रिपेरेसन खालामगासिनो दं। बे थांनाय फैनाय जे गवायाव थांनाय फैनाय बेनि खरसाखौ माबायदि दिहुनो आरो माबायदि थांखो? बे थांनाय फैनाय खरसाखौ जोंहानि न'खरा रांखावरिनि गोबां माने आंखाल। स' बेखायनो आङो गासैनावबो डनेसन हिसाबै बिनाय जादोंमोन आरो गामिनि रायजो राजाफोराबो आंखौ हेल्प होदों। स' इसोरनि दारैबो आरो जोंहा न'खरनि आदै दादौ गासैबो आंखौ बे जाय रांखावरिनि प्रब्लेमाव आंखौ हेल्प होदों। स' आरो बिदिनो आं जोबोर खस्थ'जों थांदों आरो जाय खालि जों फाइनेल जागोन बे टाइमहालागै आं फैसानि प्रब्लेमाव गासैखौबो होजोबनो हायाखैमोन। बेबायदिनो लास्ट फाइनेल जोबखांनायनि उनावसो आङो क्लियार फैसा होनो हानाय जादों आरो। फैबाय थानाय समाव आरो पारफरमेन्स बिदि बहाबा थिग बेबायदिनो फैबाय थानाय समाव दंबावो बाट आं दा बे साननैसोखौ गेप दोनथ'गोन। बेनि उनाव आं गावखौनो आरो बांसिन माने प्रिपेरेसन खालामनानै लाखिबावगोन माने बिदि सानना दङ। दा थांनोथ' गोसो दङ गोजान गोजान जायगायाव बाट फैसाफोरनि थाखाय प्रब्लेम जानायनि थाखाय आं थांनो हानाय जायाखै। जाखांफुनाय फेशनारफोरखौ मा खावलायगोन? जाखांफुनाय फेशनारफोरखौ आं बेखौनो बुंनो सानदों दि गावनाव कन्फिडेन्ट थानांगौ आरो माने जायाव जि नों जा फेशनाव इन्ट्रेस्टेड दङबा फेशनाव दङबा बेबायदिनो दावगालांनो हानांगौ माने दावगालांथों आं बेखौनो खावलायो। रायजो राजाखौ मा बुंगोन? रायजो राजाखौ आं थेंक इउआ जेबोआनो नङा दा थेवबो आं स्पेशली आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच जासिहरदों। आंखौ बेबायदिनो उननि फैबाय थानाय समाव जाहाथे आं माबाफोर प्रब्लेमाव जायो स' गामिनि रायजो राजाखौ अरायसम मोनबाय थागोन होननानै आं गावखौ मिजिंथिनानै थेंक इउ होनाय जाबाय। बे समाव नोंसोरनि रिम्पि दैमारिया फेशन श'आव ग्लबेल स्टार बान्था मोनबोनो हादों माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरो दुखुबो मोन्दों माने बहुत खस्थ'जों थिनहरनाय जादों ना माने रांखावरिफोरखौ बे थांलाय फैलाय माबायदि खरसाखौ माबायदि दिहुननो हायो? बिदिनो मा बुंगोन दा थार लाना हरदो आरो बहुत खस्थ' गोलैयो बुंनो हाया आंबो। रिम्पिनि माने माबायदि मोनदों दिनै रिम्पि दैमारिया ग्लबेल बान्था मोनबोदों फेशन श'? गोजोननाय मोनदों बिराद गोजोननाय मोनदों। बे जोंनिल' न'खरनि गोजोननाय नङा बर' हारिनिबो माने गोजोननाय आरो बेयो। दा जों माने बबावबा थांनोबा बेनिखायनो एसे गिदिर बिबानाव थानाय बिबानगिरि सोरबा माने EM बा MLA बेफोरखौ जों एसे अननाय होजानो लुबैयो आरो बिसोर जोंखौ एसे नायफिनोबा जों आरो जोंनि बिबागिना जि लुबैदों जि नाजादों बेखौ जों आरो गोजौआव माने आवगायलांहोबावनो हागोन आरो। नाथाय जों गोसो जायोब्लाबो रांनि आंखालनि थाखायनो जों गोसोबायदि
थिनहरनो हाया बे थिनहरनायावनो जों ओरैबायदि दुखु मोननांदों ससेयावनो जोंखौ माने सहैनानैनो लोगो लोगो 15,000 थाखा बिबाय बे 15,000 थाखा बिहरनायाव जों दसेनि भितरावनो 1 घन्टानि भितरावनो मेकआप खालामब्रबनो हाया 1 घन्टाबो सम नङा आधा घन्टाफोर आरो बि खिथा हरबाय जों लोगो लोगोनो सोना हरनांगौ ओरैबायदि जादों जोङो माने मा खालामगोन बिमाया बुंहरबाय बिदि बिदि नांगौनो होननानै बेबो बुंहरबाय बेबो रायजोलाय सोलाबनो हाया आरो रिम्पिया खस्थ' जायो बिनिफ्राय ओमफ्राय बिमाया बुंबाय बाजै बिदि बिदि फैसा नांगौनो दा माबायदि हरगोन होननानै बिसोरथ' जेबो उपायानो गैया दसे खमायनि भितराव 15,000 जोंनियाव थाखायाबा जों बिराद हरनो खस्थ' जायो आरो दा बेबायदिनो जों खस्थ' खालामनानै दाहार लानानै मेकआप खालामनानैबाबो जों सोनानै हरबाय आरो बेबायदिनो बि दाबसेयाव थांदो माने मोजांनि थाखाय थांथो जों बेखौ दुखु होआ थेव जों दाहार लानानैबाबो जों बेनो हरगोन बेबायदि जों माने साननानै हरनायसै आरो खस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनैनि दिनाव दा बान्थाखौ लाबोनो हाबाय आरो फैबाय थानाय समाव माबायदि थुलुंगा होगोन रिम्पि दैमारि दा फैबाय थानाय समावहाय दा खस्थ'नि गेजेरजोंबाबो बियो बान्थाखौ लाबोनो हाबाय बियो जोंनि गोजोननाय बा बर' हारिनिबो गोजोननाय नाथाय फैबाय थानाय समफोरावहा जोङो माने बिखौ थिनहरनो हेफाजाब एसे एनै जों न'खरनिफ्राय होगोन बयबो होयो न'खरनिफ्राय एसे एनैखौ नाथाय गोबांद्राय नांगौबा जों हाया जायो बेनि थाखाय ओनसोलनिफ्राय दा दसे लाफैयाखै माने ओरैनो भकतपारा एबसुनिफ्राय सोंदोंमोन आरो माबाफोर खबर मोनदो ना माना मोनदो मोजाङानो ना होमबा जों लागोन होननानै बुंदोंमोन लाफैगोन हयथ' बिसोरो उनाव बेबायदि ओमफ्राय दायो जोङो माने बिसोरनि अननाय मोनोबा गिदिर बा EM बा MLA बा गोदोर माबा जोंनि बिबानाव थानाय BTRनि बिबानगिरि बा प्रमद बर' सारमोना अनोब्ला जों उनावबो जों थोनहरनो नाजागोन आरो बे समाव बिथांनि न'खरा जिबायदि रिम्पि दैमारिखौ गवायाव फेशन श'नि थाखाय दैथायहरदों गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना दैथायहरनायखौ जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बे समाव आं उदालगुरिनि जानानै टाइम्स नाव बड'लेण्डनि सोरांसार बर'